थियेटारनि मुङा जाहैबाय आइराखि थियेटार। थांखिया बेनो जे जोंनि बर' हारिया जौगानांगौ आरो थियेटार माने थियेटारा दा जोंनि बर'आव मोननैल' दङ होनजायो। दा मोननैयाव माने गोबां थियेटार नांगौ। हारिखौ सिबिनो, हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बहुद खम जोंनि बर'आव दासिमहालागै। स' आं बेखौनो आंनि थियेटारनि थांखिया बेनो जे आंनि थियेटार खुलिनायनि थांखिया माने बयबो थांनानै थानांगौ। जोंनि कालसारनि मानसिफोरा गोबां आलाय सिलाय जानानै दं, माने मोननै थियेटारजोंल' माने सोलिनो हाया हिसाबै आरो गोबां थियेटार ओंखारबावनांगौ आंनि हिसाबाव। बर' समाजाव आं बेखौनो मेसेज हरनो सानो जे जोंनि बर'फोरा थियेटारखौबो नायनांगौ आरो नायनानै माने जोंबो जेसेबां हायो मोजां मेसेज होनो नाजागोन आरो बे जोंनि थियेटारनि जिखिनि जों आयदा देखायगोन, बे देखायनायाव जाहाथे माने मोजांखौ सायख'नानै लानो हानाय आरो बर'खौ जौगाहोनो थाखाय आं खावलायगोन आरो। देग्लाय बोसोराव नोंथांमोना मा मा आयदाखौ दिन्थिगोन होननानै फोरमायदों नोंथांमोननि नायजाब? नायजाबनि मुंफोरा मोनसेया जादों फाखन, ओमफ्राय मोनसेया जादों दाहा, ओमफ्राय मोनसेया दाबो रेडि जाथ'वाखै आरो सोलिबोगासिनो दं। नामा मामोनलाय? आरो जोंनि आइराखि थियेटाराव हिर'आ जाहैदों जोंमा, ओमफ्राय हिर'इना जाहैदों निरिबिलि, जोंनि बे बाक्सानिनो होनजायो, ओमफ्राय ढेकियाजुलिनि हिर'आ। थारैनो बे नायजाबफोरा मोजां जागोन होनना फोरमायगोन नामा रायजोफोरनिसिम? आसा खालामो रायजोफोरा निस्सय मोजां मोनगोन, नायनानै मोजां मोनगोन। जों खावलायो रायजोफोरखौबो ज' जोंनि आइराखा थियेटारखौ हेफाजाब हो आरो बयबो नायफैबानो जाबाय, बेनो आंनि खावलायनाय बयनिसिमबो। नोंथाङा बिटिआर जेरावबो जेरावबो देखायगोन, आसामावनो देखायगोन। आं खुलुमबाय, गिबियावनो खुलुमनाय थाबाय। आं बेखौनो फोरमायनो थाङोदि जोंनि बर' समाजावहाय बर्थमान माने थियेटारा मोननै जाना दङ। मोनसेया जाबाय सोरां मन्जु आरो मोनसेया आलायारन। नै दा जोंना गोदाना जाबाय आब' पामफुलि गयारिनि आइराखि। बियो दिनै बिगोमा हिसाबै ओंखारबोदों। जेथिया आं बयखौबो खावलायो आब'नि थियेटारखौ जेन सापर्ट खालामो, जोंखौ अनसायो, जोंखौ माने नायो, सहाय खालामो, आं बेखौनो बुंनो सानो। आरो आंथ' थियेटारावहाय बोसोरनै थाखाबाय आगोलो, एबार आं बोसोरथाम सोरां मन्जुआव थाबाय आङो। ओमफ्राय फार्स्ट टाइम आर'नायाव थादोंमोन, नै दा थार्ड टाइम आरो आंनि थियेटाराव। आंथ' दा मेनावनो दङ, लोगोसे आब' पामफुलियाबो दङ, बेबो लागोन, बेबो एक्टिं खालामगोन। रायजोफोरनिसिम आं बेखौनो खावलायो, जोंथ' दा अल आसामानो गिदिंगोन नङा होमबा? जोंखौ सापर्ट खालामबासो जोङो माने आगान होनो हागोन ना। आरो जोंखौ जेन बयबो सापर्ट खालामो, अनो, हेल्प खालामो, आं बेखौनो बुंनो सानो आरो।